Mulai itu wah mulai simpan. Pondoknya bukan di pasar itu jauh tadi. Pagi pondoknya buat pasar apa ini lagi? Pondoknya lagi pasar apa ini lagi? প্রমোদ হাইনের তিনি ভারতের নেতা জনসন ত্রিপুরা थांनाय 2014 मायथाइयाव তিনি 28 सिरासरि मनोबंके सिरासरिनि जे कैंडिडेट बिनि बिहिरक ललिता त्रिपुरा मिया जीबी हस्पिटालाव दुई कतर मानजागै कम अमर मात्र 41 বছর বয়স बुसाइनो बुसाबतै संसारनि बुमानि हरदत आपे थागै जाखारै आबुन बागै जोंबो हायनो जोंनि नेता जनसन त्रिपुरा बेखौ बिनि बुसाराव बिनि बुमा बुक्राजो जत बिनि सान्दागा जोंबो खादुयै दङ खाखामै जों खबर माने खमलोंनि दिनै आं एडिसि चेयारमेन जगदीश बर्मा दिनै म गानानि मेडाम दाबो एडिसिनि दिनै चारिफां आदं मेडाम दिनै जलिबो फायसा जत दङ अर्बो ब्लकनि दिनै प्रमोसन प्रेसिडेन्ट गोजान गोबां बर' फालि दङ बहा हायनो जों खादुयै दङ आसाम साथै किटु फैनो